बिथांमोना माला मावगोन बिनि टाइम रायजोफोर एबसुआ मानि थाखाय सोमावसारफिननो गोनां जादों गावनि बर'नि सोरखार बर'निनो लिडार एबसुनिफ्रायनो सीएम जाफैनाय मानगोनां डायनामिक लिडार मस्ट पावारफुल बयजोंबो सिनायजानाय बयबो गिनो गोनां आरो बयबो रेसपेक्ट होनो गोनां मानगोनां प्रमद बर' सार थासेयावबो दिनैनि दिनाव मानो थाखाय एबसुआ माखासे मानि एजेन्डाखौ लानानै सोमावसारदों आरो गोबाङा बुंदों बिनि गेजेरावबो माने एनडिएफबिनि एजेन्डा दंना गैया सोंगासिनो दं जोंखौहाय आं बेखौ बुंनो रोंला नाथाय दिपेन बर' सारनि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लादो जायनायाव आरो गोबां आफादफ्रा बाहागो लादों बर' थुनलाइ आफाद गुबुन गुबुन आफादाबो बाहागो लादों जोङो 3 घन्टा सुबुं खुद्रिसारनाय सिडिएन डेमनस्ट्रेसन जों हाबाफारि लादों बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे थांनाय गोलाव बोसोराव आसाम सरकारा जोंजों गोबां खेब रायलायबाय बर' थुनलाइ आफाद एबसुजों आरो सोलोंथाइनि जिखिनि जेंनाफोर दंमोन बेखौ सुस्रांनायनि थाखाय प्रतिश्रुति होदों आरो बेयाव सावरायनायनि उनाव माइनट्सबो तैयार खालामदों दा जिखिनि जोंनि मौलिक जेंनाफोर दङ आरो सोलोंथाइया जिहेतु मोनसे मौलिक अधिकार राइट टु एडुकेशन 2009 एनइपि राष्ट्रीय शिक्षा नीति माहारियारि सोलोंथाइ बिथांखि 2020 जेराव मादार टां मिडियाम बेयाव स्ट्रेस आरो इम्पर्टेन्स होनाय जादों मेडिकेल आरो इन्जिनियारिंखौ बिमा रावजों सोलोंनायनि बेयाव खोथाखौ होनाय जादों किन्तु बेबायदि मोनसे समावबो जिखिनि जोंनि गुबै जेंनाफोर दंमोन दाबिफोर दंमोन बे दाबिफोरनि गेजेराव आसाम जुडिशियेल सार्भिस बे सार्भिसाव बर' सोफानांगौ साबजेक्ट जायनि थाखाय जोंनि बिजाथिफोरा बर' मानसिफोरा न्यायाधीश जाज सेसन जाज सिजिएम कर्टआव जाज जानायनिफ्राय बन्सित जादों हाइकर्ट सुप्रिम कर्टआव थांनायनि खोथायाथ' गोजाननि बाथ्रा बे ग्रेड 3 एग्जामाव बर' साबजेक्टखौ सोफानांगौ जिहेतु 1960 आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बर' रावखौ स्टेटनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज सोनाय जाबाय दा बेयाव जोंहा जोंनि फरायसा फरायसुलिया बन्सित जाबाय 2 नम्बराव जाबाय आसामा टेट खुंलिया आरो टेट खुङाबा सिटेटआ खेबनै जायो बोसोराव बे सिटेटनिफ्राय जोङो टिचार मोननो हायो लेंगुवेज 1 जि पेपार दङ बेयाव बर'खौ दिनै सोसनाखै धर्मेन्द्र प्रधाननो मेम'रेन्डाम होबाय आसाम सरकारनो मेम'रेन्डाम होबाय बिथांमोना खालामगोन होननानै बुंबाय किन्तु खालामाखै आरो जुदि टेट होनो मोनाबा टेटआव पास जायाबा होनोनो मोनाबा पास जानायनि खोथाया गोजान होमबानिया जों टिचार मोनाबा बर' मिडियाम टिचारा बहानिफ्राय फैगोन टिचारा रिटायार जागोन स्कुलाव टिचार गैया जागोन स्कुला थैगोन स्टुडेन्ट गैया जागोन बे बिराद गिदिर मोनसे सिरियास इस्यु दा बेखायनो सिटेटआव लेंगुवेज 1 सोनांगौ हायार सेकेन्डारि 95 आपग्रेड खालामनाय जाबाय कभिडनि टाइमाव बेयाव पस्ट ग्रेजुएसन गैया टिचार गैया गोदानै 101 हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन खालामनाय बर' मिडियामनि थाखाय जोङो लिस्ट होदों सरकारा खालामगोन होनना बुंबाय खालामा पस्ट ग्रेजुएसनबो गैया 35 मडेल हाई स्कुल गायसननायनि खोथा बुंबाय प्रतिश्रुति होबाय बेखौ गायसनाखै सिंगल टिचार 0 टिचार स्कुलाव टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ आसाम सरकारा बिटिसिखौ बुङो नोंसोर टिचार एपइन्टमेन्ट मानो होआखै बिटिसिआ आसाम सरकारनो एसअए एप्रुभेलनि थाखाय हरो किन्तु आसाम सरकारा 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर फाइनेन्स डिपार्टमेन्टआ एसआइउ हरा टिचार एपइन्टमेन्टखौ बहानिफ्राय होगोन नांलाय खमलाय दाखालि 1500 एपइन्टमेन्ट होबाय आरो दा एनादार 2-3 हाजार एसआइउ एप्रुभेल हरनानै दोननो बेखौ होआखै दा बे सरकारनि जि मोनसे इन्टेनसन आरो बेयाव सोलोंथाइ मन्थ्रिया जेरैबायदि मोनसे खामानि मावबाय थादों जोंहा सन्देह जादों इजिएस सेन्टाराव 72 नाम्बार इजिएस सेन्टाराव कुनु टिचारानो गैया पस्ट ग्रेजुएसन गैया व्हेरेस बिथांमोना बेखौ रेगुलार खालामनानै होबाय एससिआरटिआव लेक्सारार गैया जोंनि टेक्स्ट बुकआ बोरै कारेक्सन जागोन स्कुल इडुकेसन बोर्डआव एकाडेमिक अफिसार गैया क्लास 9-10 हाई स्कुल दा हायार सेकेन्डारि फाइनाल लिरनो थांगासिनो दङ सेबा आरो काउन्सिल मोनसे जाबाय दा बेयाव कुइसन पेपारा रं फैयोब्ला दाया सोरनि जागोन बिथांमोना बुंगोन जे बर' मानसियानो बेखौ बानायदों जों जेला कुइसन खालामो बिथाङा जोंखौ नाना हरो आरो बेबायदि मोननैसो जिखिनि जोंहा मेजर इस्यु दङ जेराव टेक्स्ट बुक पाब्लिकेशन कर्परेसनाव एकाडेमिक अफिसार गैया टेक्स्ट बुकनि बेयाव रनसायनांगौ बे इस्युफोरखौ लानानै दिनै सरकारा नांगौ बायदि खामानि मावाखै डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव पोस्ट ग्रेजुएसन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पोस्ट ग्रेजुएसन बिबि इन्जिनियारिं कलेजाव पोस्ट ग्रेजुएसन गुवाहाटी इउनिभार्सिटियाव पोस्ट ग्रेजुएसन
आरो लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि उदालगुरि केम्पास गायसनबाय बेयाव बिल्डिंखौ बिटिआर काउन्सिला बानायबाय डिग्री मडेल कलेजखौ आसामनि एडुकेशन डिपार्टमेन्टआ हेन्डअभार खालामनानै होबाय किन्तु खोथाया जाहैबाय जे बेयाव बेसेबां डिपार्टमेन्ट जागोन बे डिपार्टमेन्टनि एगेन्स्टआव पस्ट क्रिएसन खालामाखै दा बे गासै जेंनाखौ लानानै जोङो दिनै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों सरकारा मावा होनना बुङाखै हानाय नङा होननानै बुङाखै प्रतिश्रुति होदों मावगोन होननानै बुंदों किन्तु बिथांमोना डिले खालामदों बिथांमोना माला मावगोन बिनि टाइमलाइन होआ बिथांमोना समाधान खालामनांगौ टाइमाव बिथांमोना माइनुट्स बानायनानै टाइम पास खालामदों आरो बेखायनो जों खुद्रिनानै दिनै हाबाफारि लादों गिबि मन्थ्रि बिथाङा बिनि सायाव हस्तक्षेप खालायगोन जोंहा आसा दङ जोङो दाबि आरो आवाज दैखांदों आरो बिथांनो जों मेम'रेन्डाम गथायनायनि गेजेरजों जोंनि जि इसु बे इसुनि समाधानखौ जों नागिरदों आरो जों आसाबादि आत्मबिश्वासि जे फैबाय थानाय 3-4 दाननि गेजेराव सोलोंथाइनि मेजर इसु स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बर' मिडियाम एसामिस मिडियाम बिटिआरआव बाहेराव बर' मिडियाम बे गासिबो इसुआ वान्स फर अल रिजल्भ जागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो जुदि समाधान जुदि जायाब्ला गणतान्त्रिक आफाद छात्र संगठन जातीय संगठन हिसाबै जोंनि गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आवाज आरो जोंनि आन्दोलनखौ जों